दिनैहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल लादों। बे खौरांगिरि मेल लानायनि गुबै खारनानो जागोन जे जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय नै दानि 2022 मायथाइसिम जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जोङो गोबां माखासे हाबाफारिफोर जों मावबोगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा जोंनि सरकारनिफ्राय जों गोबां माखासे जौगाखांनायनि जे हाबाफारिफोर जों बेखौ मावफुंगासिनो दङ आरो दिनैहाय जोङो सरकाराव थानाय लेखानो बा सरकाराव थानाय लोगो लोगोनो रायजोफोरनि गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनांगौनि दायित्वआ जोंनि आखायाव थानाय हिसाबै दा रायजोफोरनिफ्राय माखासे एसे एनै सोंनाय फिननाया जायाखै नङा जादों। दा बेहाय मोननाय मोनैखौ लानानै मावनो हानाय मावनो हायैखौ लानानै जोंनि गेजेराव बे एसे सोंलायलायनायखौ जोङो मोननांबाय थादों। दा बेफोरखौ लानानै जोङो ब्लक कमिटिनिफ्राय जों मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोरमायनो लुबैदों। दा बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लानो हादों जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि जा निखिल बरगयारि बिथां, जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिनो जोंहा इयुथनि आफादगिरि जा महन्त नार्जारि बिथां, गाहाय नेहाथारि जा यादब दाहाल बिथां, गाहाय नेहाथारि जा खोदोम बसुमतारी बिथां, आइजो गांखंनि आफादगिरि जा हेमा बसुमतारी बिथां आरो गाहाय नेहाथारि जा मन्जुला मुसाहारि बिथांमोन दङ। आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। जे बाथ्राया जाबाय थांनाय 15 डिसेम्बर 2020 मायथाइयाव जोंनि जे BTRनि जे सरकार, बे सरकारा जोंहा प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बियो समायखिरा लानाय जादों। बे समायखिरा लानायनि उनावहाय जोङो फैयै फैयै जोंनि दानि जे BTRनि जे प्रमद बर' दैदेननाय जे सरकार, बे सरकारा 1 बोसोर 7 दान बे समसिम जों मोनफैनो हाबाय आरो बे समनि गेजेरावहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम जों गोबां माखासे एक्टिभिटिफोर जोंनि बे ओनसोलाव गोबां माखासे जोङो हाबाफारिफोर जोंनि ब्लकनि दैदेननायाव जों बे खामानिफोरखौ जोङो मावखांबाय आरो बेनि गेजेरजोंनो जोंहा दा रायजो राजाफोरनिसिम जोङो गोबां माखासे खामानि मावनायनि सायाव जोङो दिनैहाय फोरमायनो लुबैदों आरो फोरमायनो जोङो सिगांदों। दा रायजो राजाफोरनि बांसिन लुबैनाया बेनो जे जोङो दासिमाव मानो जेबो मोननो हादिया, जोङो दासिमाव दाबो जेबो मानो मोनफैदिया, बेबादि बुंनायखौ जोङो एसे रायजोफोरनाव जोङो नुबाय थादों। दा बेखायनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जोंनि समस्थियाव थानाय बायदि बायदि डिपार्टमेन्टनिफ्राय जे खामानि मावनो मोननाय बा जौगानायनि खामानि जे मावफुंनाय बे बाथ्राफोरखौ जोङो निसय रायजो राजाफोरनिसिम जों क्लियार खोथाखौ जोङो फोरमायनो लुबैदों आरो जों आसा खालामदों बे फोरमायनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा निसय जे जोंनि गेजेराव गोनो गोथो जानाया क्लियार जागोन बा बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा स्पष्ट बाथ्राखौ मिथिनो मोनगोन, जों बेखौ सानदों। जे जोङो बुंनो लुबैगोन बा फोरमायनो लुबैगोन जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्थियाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 76था जोङो खामानि जों मोनदों 2020 निफ्राय 2023 मायथाइनि गेजेराव। दा बेहाय 8,96,39,500 जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों मोननो हादों आरो MCLA फान्ड हिसाबै जोंहा 26था जों गासै खामानि मोननो हादों। दा बिनि गेजेराव जोंहा 1,10,60,000 जों बेबादि मोननो हादों आरो 15 फाइनान्स हिसाबै जों गासै 46था 46था जों मोननो हादों। दा बिनि गेजेराव 4,94,83,099 जों बेखिनि मोननो हादों। SDRF फान्डनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों 24 लाख जों बेखौ मोननो हादों। MLA LED फान्डनिफ्राय जों मोननो हादों 9था जों मोननो हादों। दा बेनि गेजेराव 20 लाख जों बेखिनि मोननो हादों। जे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोननै मोननो हादों, जे बाहाय 72,96,596 जों बेखिनिखौ मोननो हादों। गुडविल मिसननिफ्राय जों गासै मोनथाम मोननो हादों 15,40,00,000 बेखिनिखौ जों मोननो हादों आरो WPT एन्ड BC डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनथाम जों मोननो हादों, बाहाय 1,00,00,000
38,45,000 बेखिनिखौ जों मोननो हादों जे बाहाय एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय मोनदाइन जों मोननो हादों बाहाय 1,81,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों आरो जोंहा सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय मोनथाम मोननो हादों बे जाबाय 54,60,000 बेखिनिखौ जों मोननो हादों आरो हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जों गासै मोनसे मोननो हादों 15,00,000 जों मोनसे मोननो हादों JJM जोङो बे बिफाननिफ्राय 10 जों मोननो हादों दा बेनि गेजेराव 12,66,85,000 बेखिनिखौ जों मोननो हादों जे PWD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों दा बाहाय 1,55,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों जे अंगनबादि सेन्टार बिनि थाखाय जोङो 18 जोङो 2020-2021 मायथाइनि थाखाय जोङो 2 कौटि जों बेखिनिखौ मोननो हादों आरो जोंहा बिनि उनावहाय जोङो गुबुन गुबुन माखासे खामानिफोर जों निश्चय बाहाय जोङो मोननो हादों जोंहा बाहाय GS सीट जोङो थिं राननो हादों 105 बान्डल जों बेखौ राननो हादों PM किसान हिसाबै जोंनि समष्टियाव 2,500सो जों दासिमाव जोङो मोननो हादों आरो सलार स्ट्रीट लाइट हिसाबै जोंहा 83 बेबादि जोङो मोननो हादों चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों मोननो हादों 197 जों बेखौ जों मोननो हादों 9,04,000 बेखिनिखौ जों मोननो हादों सुरित फान्डनिफ्राय जों मोननो हादों 177 बिनि गेजेराव जोङो 10,38,000 जों बेखिनिखौ मोननो हादों गियान सोरां बिथांखिनिफ्राय जों मोननो हादों 204 सानो जों होनाय जादों 10,20,000 बेखिनिखौ जोङो मोननाय जादों अनसाय बिथांखिनिफ्राय जोङो 131 सा मानसिनो जों होनो हादों दा बेनि गेजेराव 6,55,000 बेखिनिखौ जोङो मोननो हादों आरो बिनिनो PMAYG दा लुबाय थानाय जे न' बे न'आ जोंनाव जोंनि समष्टि हिसाबै जोंनि बियाब हिसाबै 1,905 बेखिनिथा सुबुंनो जोङो न' होनो थांगासिनो दङ दा बाहाय 24,76,50,000 बेखिनि जोङो रां मोननो हादों आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय 12 जों मोननो हादों 66 लाख बेखिनिखौ जों मोननो हादों आरो बिनि गेजेरावनो 2020निफ्राय 2021 मायथाइसिम जोङो थातसाल हिसाबै 70 जों मानसिनो राननानै होनो हादों ब्लेंकेट हिसाबै जोङो 580 सुबुंनो जों राननानै होनो हादों जे जोङो ट्रेड हिसाबै खुन्दुं हिसाबै जोङो 600 सा मानसिनो जोङो राननानै होनो हादों आरो जोंहा स्पर्ट्स मेटेरियेल हिसाबै जों मोननो हादों भलिबलखौ 40 आरो क्रिकेट सेटखौ जोङो 25 जों मोननो हादों आरो जोङो दा मोननो हाबावदों रिनोभेशन अफ नेशनेल हाइवे 127C जोङो बाहाय मोनसे स्किम मोननो हादों 10 कौटिनि जों बेखौ मोननो हादों आरो मडेल रेसिडेन्शियेल ट्रेनिं सेन्टार जोङो मोनसे मोननो हादों 2021-2022 नि थाखाय 27 crore बिनि थाखाय जोङो मोनसे स्किम मोननो हादों आरो आपग्रेडेशन अफ साम्पु रिभार जोङो बाहाय मोनसे मोननो हादों 2021-22 मायथाइनिफ्राय 2 लाख रांनि आरो बिनि अनगायैबो जोंहा 2022 आरो 2023 बे खामानिया दा जाफुगासिनो दङ दा बेखौबो जोङो रायजोफोरनिसिम जोङो मिथिहोनो लुबैदों दा बेनि गेजेराव दङ जोंहा MGNREGA हिसाबै जोङो गासैहाय 18 जों मोननो हादों दा बाहाय 23,95,77,000 बेखिनिखौ जों मोननो हादों आरो सानाना हिसाबै 671 जों मोननो हादों बाहाय दङ जोंहा 4,10,92,660 बेखिनिखौ जों मोननो हादों आरो जोंहा दा बाहायनो दंबावो मडेल अंगनबादि सेन्टार हिसाबै जोङो मोननो हादों मोननै जोंहा बाहाय 50 लाख रांनि जों मोननो हादों आरो जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 12 जोङो मोननो हादों 66 लाखनि थाखाय जों मोननो हादों आरो बेबायदिनो जोंहा दा गुबुन गुबुन माखासे जोङो
रायजो राजाफोरनो बायदि बायदि मुवा बेसाद राननाय बे सोलिगासिनो दङ आरो जों होबोबाय थादों आरो इयुनावबो निश्चय जों होलांबाय थानो जोङो नाजागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोंहा दा नैबे खामानिया जेरैबायदि मावजागासिनो दङ बेयो जेरैबायदि जाफुंसार जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो निश्चय गोग्गानानै बुंनो हायो आरो जोङो उननि समावबो जथेस्थ' जों खामानि मावनो जों नाजालांगोन रायजोफोरनो होलांनो जोङो निश्चय जानजि खाफ्रागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव माखासे खामानिफ्रा दा सोलिगासिनो दङ बे खामानिफोरखौ जों एसे रायजो राजाफोरनिसिम जोङो खिन्थानो लुबैदों जोंहा दा मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बे रुनिखाथायाव दा लुजागासिनो दङ बे सोलिगासिनो दङ बे 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेरावनो बे स्कुला निश्चय बेखेवजानायनि लामायाव फैगासिनो दङ बे मोनसे आरो जोंहा देवस्रियाव बुनियादी सास्थ्य केन्द्र बे लुफुंजानो थांगासिनो दङ बेखौ जोङो नैबे बोसोरावनो बिनि अन्थाइ खाम्फानि गायसननाय जे हाबाफारि बे जागोन बे मोनसे आरो जोंहा सान्तिपुर नाकेदारियाव एडिशनेल नवोदया बिद्यालया बिनि लुनाय खामानियाबो निश्चय जानो थांगासिनो दङ नैबे बोसोरनि जोबनायथिंहाय बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेखौ खालामनो थांगासिनो दङ बे मोनसे आरो जोंहा सान्तिपुराव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बिनि स्कुलखौ जोङो दा बावैनो खालामनो नाजादों आरो अल बाउन्डारिनि खामानिया दा सोलिफुगासिनो दङ मावगासिनो दङ बेखौ जों बुंनो हायो आरो जोंहा दा रुनिखाथा 30 बेडेड हस्पिटाल बिनि लुनायनि खामानिया जोब्बाय दा सरकारनि माखासे जे सिस्टेमफोर जे प्रसिडिउरफोर बाहाय नोङो माखासे डक्टर नार्स थिसननायनि जे हाबाफारि बेखौ अफिसियेलि रान खालामनायखौ जोङो मोननो हादों बे मोनसे आरो जों दिनैहाय खुंग्रियाव मोनसे 1 कौटिनि अडिट'रियाम हल लुनो थांगासिनो दङ बेखौ जोङो निश्चय नैबे बोसोरनि जोबनायथिङाव जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेयो सोलिगोन बे मोनसे आरो जों दिनैहाय नुदों जोङो रुनिखाथा बाजाराव SBI जे बेंक बे बेंकखौ दाख्लैहाय जोङो 4 मार्च खालि बेखौ जोङो बेखेवनाय जाबाय बे जोंनि थाखाय खोब देरगाथावना बाथ्रा बेखौ जोङो मिजिं खालामनो हायो आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार समस्तियाव गोबां औवानि दालां बेबादि गाज्रि जानाय माखासे दालांफोर दंफांनि दालां बेखौ मावनो थाखाय दिनै नैबे जिखिनि हाबाफारिफोर बे सोलिगासिनो दङ थाबैनो बिनि एक्सन प्लान ओंखारसिगोन आरो एक्सन प्लान ओंखारनाय लोगो लोगोनो जोंनि बे खामानिखौ जोङो मावफुंनो जोङो निश्चय नाजागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे समाजनि सिङावहाय जोंहा 3सो बन्दन बिकास केन्द्र बे दा खामानिया सोलिगासिनो दङ जा बे बिरेंसिगुरियाव मोनसे रुनिखाथायाव मोनसे आरो लाइमुथियाव मोनसे बे बन्दन बिकास केन्द्र बिनि खामानिया निश्चय सोलिगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो आरो दिनैहाय जों नुदों जोंहा हाथिसाराव मोनसे IB गेस्ट हाउस लुनो थांगासिनो दङ बे 2 कौटिनि जागोन बेखौ जों बुंनो हायो आरो जोंहा थाइखाजुरियाव मोनसे मडेल स्टेडियाम बेखौ लुफुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ लुफुंनो हायोबा निश्चय जोङो बे ओनसोलनि गेलेनायनि बिथिङाव जों निश्चय माबा मोनसे मोजां फिथाइ जों मोननो हागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो दिनैहाय जोङो नैबे सामथाइबारिनिफ्राय हाथिसारसिम जे थांनाय लामा नेशनेल हाइवे 127C बिनि खामानिया बे थाबैनो जासिगोन जोङो मिथिनायाव थाबैनो बिनि जे खामानि बे खामानिया स्टार्ट जासिगोन बेखौ जों मिथिदों बे मोनसे आरो दिनैहाय जों नुदों जे जोंहा नैबे ओनसोला जा हाथिसार आरो देवस्रि आरो सान्तिपुर बे 3 प्राइमारि कमिटि एबा BCDCआ जोंहा बर्डार एरिया डेभेलपमेन्ट फान्डनि माखासे जा अनसुंथाइ जा मोननो हायो आरो बे अनसुंथाइनि खामानियाबो थाबैनो मावफुंजागोन जों बेखौ मिजिं खालामदों दा आसा खालामदों आरो बिनि अनगायैबो जथेस्थ' जोंहा बायदि बायदि माखासे जौगानायनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा जागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिया दिनै नङा गाबोन निश्चय जोङो जथेस्थ' जौगानाय फारसे जोङो लांनो हागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो जोङो हाथिसाराव जे जोङो मोनसे समाव बरिंनि दै जों मोनलोङाखैमोन 17था बोसोराव बिपिएफनि खुंथायाव जोङो 4ल' बरिं मोनदोंमोन खिन्थु जोंनि नैबे UPPनि सरकाराव प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो दा गासै 15था बेबादि जोङो बरिं खालामनानै होनाय जाबाय आरो बिनि अनगायैबो जोंहा दा गुबुन गुबुन जायगायाव बेबादि बरिं खालामबावनायनि दै मोनलोंहोनायनि जे राहा बेखौ जोङो खालामनो नाजागासिनो दङ बे मोनसे आरो मोनसेया जाबाय जोंहा दा सेल्फ हेल्प ग्रुपनो
जेरैबायदि जों मोनसे समाव खोथा होबोदोंमोन जे 30,000 75,000 रां होनायनि बाथ्रा बेखिनिखौ जोङो जेब्ला बुंबोदोंमोन नाथाय जोङो दा आथिखालाव जे बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारनि जे नोजोराव दा मोनसे क्लास्टाराव जे 20 लाख होनायनि जे बाथ्रा बेखौ जोङो मिथिबाय थादों आरो बे होनायनि खामानिया निश्चय गुबुन गुबुन जायगायाव जाबाय होननानै जों मिथिदों थाबैनो जोंनि नैबे समाजनि सिङावबो बे होनायनि थांखिया निश्चय फैसिगोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो जों दिनैहाय नुदों जोंहा नैबे जोंनि समाजनि सिङाव जोंहा दा माखासे क्लाबफ्रा रेजिस्टार जाबाय माखासे क्लाबफ्रा दासिमाव रेजिस्टार जायाखै दा बे रेजिस्टार जायै क्लाबफोरखौ रेजिस्टार खालामनायनि थाखाय जों दिनै थांखि लादों आरो बेबादिनो जों गोबां माखासे खामानि मावनायनि जे थांखिफोरखौ जोङो निश्चय लानानै दङ आरो बे थांखिनि गेजेरजोंनो जों निश्चय खामानिखौ मावलांबाय थानो जों नाजागोन दा जों बेखौल' खावलायनो लुबैदों जे जोङो दा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जे जोंनि गेजेराव एसे जे बेले बेजे साननाय गोनो गोथो साननाय बे साननायफोरखौ जोङो निश्चय गैया खालामनांगोन जे प्रमद बर'नि जे दैदेननाय जे UPPL सरकार बे सरकारखौ निश्चय नोंथांमोना फोथायनाय लाखिनांगोन जों आसा खालामगोन जोङो नैबे 1.5 बोसोरावनो बा 1 बोसोर 7 दाननि गेजेरावनो जथेस्थ' जोङो नैबे रायजो राजाफोरनिसिम जे जोङो खामानि मावनानै होदों बा खामानि मावनानै होनो हादों जों बेखौ मिजिं खालामदों आरो फैबाय थानाय समाव निश्चय जोंनि सरकारा जेसेबां दिन थागोन बे समसिम निश्चय जोङो रायजो राजाफोरनिसिम जोङो माबा मोनसे हैनायनि बा माबा मोनसे मोनहोनायनि थाखाय जोङो निश्चय खामानि मावनो नाजागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामो मानोना जोंनि सरकारा परिबर्तन सरकार जोंनि सरकारा रायजोनि सरकार दा जोङो रायजोनि खामानि मावनो फैदों जोङो निश्चय रायजोनिनो खामानि मावनो जोङो नाजागोन आरो दा बेखायनो आसा खालामबाय जाहाथे रायजो राजाफ्रा एसे गोसो हमथानानै जेन फोथायनाय लाखिनानै जेन जाहाथे गावखौ जाहाथे हमथानानै जाहाथे दोनथ'यो बेखिनिखौनो आङो खावलायबाय